ख्रिस्टियान जिबना मा जिबन गावखौ हुनथुस्थ' खालामनानै थांनानै थानायनि जिबन बे नङा गाव मा लुबैदों बेखौ जानानै गाव मा लुबैदों बेखौ लोंनानै गावनि मोदोमा माजों मोजां मोनो माजों हामजायो माजों इन्जय जायो बेखौ मावफुंनानै सेटिसफाइ खालामै खालामै हुनथुस्थ' खालामै खालामै थांना थानाय बे जिबन नङा पौला बुंदों I have been crucified with Christ आङो ख्रिस्ट'जों लोगोसे गावखौ मा खालामखोनो क्रुसाव होबाय आरो थारैनो बे जे गावखौ क्रुसाव दोगथाबफाबाय बेखौ बुङाखै बे गावनि गाज्रि लुबैनाय मोदोमनि लुबैनाय संसारनि लुबैनायखौ क्रुसाव बियो मा खालामफाखो क्रुसाव बियो दोगथाबफाबाय क्रुसाव बियो बे मोदोमखौ फुथारफाबाय बे मोदोमा क्रुसाव थैबाय ख्रिस्ट'जों लोगोसे दा आंनियाव जाया दङ बे जाबाय ख्रिस्ट'सो दंसै जिसुसो दंसै होननानै पौला बोल्डलि बियो गोहोजों पावारफुली बे बाथ्राखौ बुंनो हादोंमोन आंनि बे मोदोमनि लुबैनाय आंनि बे मोदोमनि साननाय आंनि बे संसारनि साननाय बे गासैखौबो आं क्रुसाव मा खालामखो क्रुसाव जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे होफानानै बेखौ नागारसारबाय दायो आं नंला दायो जिया गोथाङै दङ बियो आं नंला नाथाय ख्रिस्ट'आसो गोथाङै दंसै होननानै पौला बुंदोंमोन आरो इसोरनि हास्थायनाया बे पौलाल' नङा साफ्रोम ख्रिस्ट'खौ फोथायनाय मानसिफोरा बे स्टेटमेन्ट बे रोखोमनि बाथ्राखौ दिनै बुंनो हानांगौ जोङो जोंनि मोदोमनिखौ नागारबाय जोङो जोंनि संसारनिखौ नागारबाय नाथाय जों माबोरैहाय थांना थानो रमिया 12:1 बायदिब्ला माबोरैहाय थांना थानो इसोरखौ हुनथुस्थ' खालामनानै गोथां आरो गोथार बुलि बायदि गावखौ बावनानै गोथां आरो गोथार बुलि अल्ड टेस्टामेन्टआवहाय गोजाम रदायावहाय जोङो बुलि बावनाय मोननो हायो बुलि बावनायनि सिस्टेम आरो बे बुलि बावनाया मानो बुलि बावोमोन बुलि मानो बावो राग जोंनाय इसोरखौ दुखु मोननाय इसोरखौ गोजोन होनो थाखाय जाय इसोरा जोंनि पापफोरनि थाखाय जोंनि आयेन बारसिनायफोरनि थाखाय जाय इसोरा दुखु मोनदों राग जोंदों बे राग जोंनाय इसोरखौ गोजोन होनो थाखाय बुलि बावनायनि जि सिस्टेम बियो बिनि थाखायमोन मानसिफोरा बिनि थाखाय बुलि बावदोंमोन नाथाय दिनै जोंनो इसोरा जोंनिफ्राय बेबायदि रोखोमनि जिब जुनार बुलि बावनायखौ जोंनिफ्राय नागिरबावाखै मानोना इब्रायारियाव बुंदों ख्रिस्ट'आनो बयनिख्रुइबो पारफेक्ट सेक्रिफाइस ख्रिस्ट'आ जोंनो जोंनि पापनि थाखाय इसोरनि राग जोंनाय बे राग जोंनायखौ हुनथुस्थ' खालामनो हानाय बयनिख्रुइबो देरसिन बुलि ख्रिस्ट'आ होबाय दिनै बुलिनि प्रयजन गैलिया जोंहा बुलि होनांगौ गैला जों मानो बुलि होला बुलि होयैनि कारना बे ख्रिस्ट'आनो गावखौ बुलि होखाबाय जि बुलिखौ इसोरा मा खालामखो एक्सेप्ट खालामबाय जि बुलिखौ इसोरा हुनथुस्थ'है ग्रहण खालामबाय बेनिखाय आरो जोंहा दिनै गावबागाव न'आवहाय जोंनि गिर्जायाव जोंनि मन्दिराव जोंहा बुलि होनांगौ गैला ख्रिस्ट'आ जोंनि पापनि बुलि जाखाबायखा पारफेक्ट फाइनाल जोबथा देरसिन जोंनि गासै पापनि निमाहा होनो हानाय जोंनि सायाव इसोरनि जि राग जोंनाय बे राग जोंनायखौ खनसेयैनो बोखारनो हानाय बयनिख्रुइबो देरसिन बोलि ख्रिस्ट'आ होखाबाय अब्ला रमिया 12:1 दिनै मा बोलिनि खोथा बुंबावखो इसोरा जों ख्रिस्ट'खौ फोथायनाय ख्रिस्टियान बिसाफोरनिफ्राय मा रोखोमनि बोलि बियो डिमान्ड खालामदों बेयाव गोथै बोलि नङा अल्ड टेस्टामेन्टआ जाबाय फुथारनाय बोलि बोरमा गोथांखौ हाथारनाय दाउ गोथांखौ हाथारनाय बे रोखोमनि बोलि नाथाय रमिया 12:1 जि बोलिखौ इसोरा जोंनिफ्राय डिमान्ड खालामदों बे जाबाय फुथारनाय नङा हाथारनाय नङा गोथां आरो गोथार बोलि गोथां सानफ्रोमबो बिनि लागै गावखौ बावनानै थांनानै थानाय थारमाने सानफ्रोमबो इसोरनि थाखाय गावखौ बावनानै थांनानै थानाय अल्ड टेस्टामेन्टनिया गोजाम रदायनि जि बोलि बे बोलिया जाबाय हाथारनाय थैबाय हाथारबाय सिथारबाय थैबाय आरो दिनै जोंनिफ्राय इसोरा बे रोखोमनि बोलिखौ डिमान्ड खालामाखै नाथाय आलादा रोखोमनि मोनसे बोलि जोंनिफ्राय डिमान्ड खालामदों बे बोलिया जाहैबाय मा गोथां आरो गोथार बोलि बायदि सानफ्रोमबो गावखौ बावनानै इसोरखौ हुनथुस्थ' खालामनानै थांनानै थानाय
जेब्ला जोङो संसारजों गोरोबफायो संसारनि बायदि जालाङो जोङो इसोरखौ माब्लाबो जों सन्तुष्ट खालामनो हाया बाइबेला रोखायै बुंदों इसोरनि माथोआ रोखायै बुंदों सोरबा जुदि संसारखौ अनोब्ला बियो इसोरखौ अना दाबो सोरबा संसारखौ नागारनो हायाखैब्ला दाबो सोरबा संसारनि बायदियै थांनानै दङब्ला दाबो सोरबा संसारनि लामाजों थाबायनानै दङब्ला बाइबेला रोखायै बुंदों इसोरनि बाथ्राया रोखायै बुंदों नोङो इसोरखौ अना नोङो इसोरखौ अना संसारखौबो अननो आरो इसोरखौबो अननो हानाय बेबायदि मोनसे जिबन बेबायदि मोनसे अपसन इसोरा जोंनि सिगाङाव दोनाखै नोङो संसारखौ अनगोन नङाब्ला नों इसोरखौ अनगोन बेनिखायनो बाइबेला जि बाथ्राखौ जोंनो रोखायै बुंदों इसोरा जोंनिफ्राय हास्थायना बेयाव रोखायै जि माथोखौ जों खोनादों बे बाथ्राया जाबाय जों इसोरनि जानो नांगोन इसोरखौ सन्तुष्ट खालामनानै जोङो थांनानै थानो नांगोन इसोरखौ गोजोन होनानै जोंनि साननाया बेजोंसो जानांगोन जोङो पासनि कर्मआवहाय 2 अध्यायाव थोनर जानाय 2 बालाबावहाय जों मोननो हायो बेयाव पितर आरो बेजों लोगोसे गुबुन सासे सेला बिथांमोनखौ जियालाव हबनानै दोनबाय जिसुनि गाहाम रादाबखौ खोन्थाबायनायनि थाखाय जागायजेनथारनायावनो जेब्ला बिथांमोना जिसुनि सिखांफिननाय जिसुनि बाथ्रा फोसावबाय गोबां मानसिफोरा ख्रिस्टखौ फोथायबाय बाप्तिस्मा लाबाय अब्लाना बिसोरखौ कन्ट्रल खालामनो ख्रिस्टियानिटिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय मा खालामखो बिसोरखौ हमनानै जियालाव दोनबाय नाथाय इसोरनि सोमोनांथाव खामानि बिथांमोना जियालनिफ्राय बोरैबा गबोदों आरो बिथांमोनखौ बिसार खालामनो लानानै फैदोंमोन उनाव बिथांमोनखौ हमनानै लिंनानै लाबोनानै बिथांमोनखौ बिसार खालामनो आरो बुंनो नागिरबाय बिथांमोननि सायाव बहुद गाज्रिखौ मावनो नागिरदोंमोन नाथाय गामालियाला बुंदों गामालियाल होननाय सासे गोरों मानसिया बुंदों बिसोरनि सायाव नोंसोर जिबायदि मावनो नागिरदों बेबायदि मावनो नाङा अब्ला बे गामालियालनि बे बुंनायखौ खोनानानै बे मानसिफोरा मा खालामखो नोरै थ्रेटेनिंखौ मा बुंगोनलाय सिगिनानै बुंबाय आरो ओरै होननानै सिगिदों नोंसोरो दिनैनिफ्राय आरो जिसु ख्रिस्टनि खोथा रावनोबो दा बुंसै थांदो सिगिनानै खिन्थु बे समाव पितर मोना बुंबाय फारसेथिं जिसुआ गाव थांनायनि सिगां मा बुंलांदों गासै संसारावनो थांनानै नोंसोरो गाहाम रादाबखौ फोसावहै बे जिसुनि पासनि कर्म 1 अध्याय 8 पदआव बुंदों जेब्ला गोथार जिउआ नोंसोरनि सायाव फैगोन नोंसोर मा जागोन नोंसोर आंनि साखिफोर जागोन जेरुसालेमाव जुदियाव सामारियाव आरो गुतै संसारावनो नोंसोर आंनि साखिफोर जानांगोन बे जाबाय जिसुनि मानसिनिया मा दिनैनिफ्राय आरो नोंसोरो जिसुनि सोमोन्दै रावनोबो दा खोन्थासै इसोरनिया गासै बुहुमावनो नोंसोरो बे गाहाम रादाबखौ फोसाव दा पितर आरो गुबुन सासे सेलाया गसंनानै बुंबाय इसोरा जिसुआ जोंखौ बुंलांदों गासै बुहुमनि सोरजिजानाय मानसिफोरनो गाहाम रादाबखौ फोसावनांगौ बे जाबाय जिसु आरो नोंसोर जाबाय बुंदों दिनैनिफ्राय रावनोबो दा खोन्थासै जोङो सोरनिखौ लागोन मानसिनिखौ लागोन ना इसोरनिखौ लागोन आरो बे समाव बिसोर गावसोरनो बुंदों जोङो मानसिनि सिगिनायखौ गिनानै माब्लाबाबो इसोरनिखौ जोङो एंगारनो हाया इसोरनिखौ जों नेवसिनो हाया जोङो मानसिनिखौ मानिनानै मानसिनिखौ गिनानै जोङो इसोरखौ दुखु होनो हाया जों बेवहाय इसोरनिखौ जों मानिगोन जोंनि सिगाङाव चयसा बेबायदि दोनै संसारा संसारनिखौ जोंनो होगासिनो दङ संसाराव जोङो संसारनिखौ नुगासिनो दङ आरो इसोरा इसोरनिखौ जोंनो होबाय मोजांखौ जोंनो होबाय गोग्गोखौ जोंनो होबाय गोथारखौ जोंनो होबाय दा चयसा जोंनि सिगाङाव जों बबेजों थाबायगोन ख्रिस्टियानफोरा इसोरनि सिगाङाव बांसिन एकाउन्टेबल गुबुनफोरनिख्रुइ ख्रिस्टियानफोरा इसोरनि सिगाङाव बांसिन गोरा मोनसे बिसार दङ होननानै आं फोथायो
गुबुननिया गुबुन बिसोर मिथियानो बेफोरखौ मिथियाखै बेफोरखौ खोनायाखै नाथाय जोंनि सिगाङावबा जोंहा मोननैबो दङ बेखौबो नुदों बेखौबो नुदों बेखौबो खोनादों बेखौबो खोनादों बेनि उनाव जों ख्रिस्टियानफोरा जों आखायाव बाइबेल दैग्राफोरा आखायाव बाइबेल लाग्राफोरा जेब्लायबो जों इसोरखौ हुनथुस्थ' खालामनो इसोरनिखौ जोङो चयस खालामनांगौमोन मानसिनिखौ नङा संसारनिखौ नङा नाथाय गावनिखौ नङा गावनि मोदोमनिखौ नङा नाथाय इसोरा माजों खुसि जायो खारन बे रोखोमनि बोलि जानानै थांनानै थानोसो इसोरा जोंखौ खावलायदों इसोरनि हास्थायनाया गोथां आरो गोथार बोलि जानानै थांनानै थानो इसोरखौ हुनथुस्थ' खालामनानै थांनानै थानो जों माब्लाबा कनसाल्ट खालामो ने जों माब्लाबा कनसाल्ट खालामो ने कनसाल्ट माने जों माब्लाबा रायज्लायनो इसोरजों इसोर आंथ' बेखौ खालामनो लुबैदों इसोर आंथ' बेखौ खालामनो गोसो जादों इसोर आंथ' बेखौ मोजां मोनो नों मा हास्थायो नोंनि साननाया मा बिनि सायावहाय जेनेबा हमनानै ला खोब साधारन एग्जाम्पल हिसाबै खोब साधारन मोनसे उदाहरन हिसाबै मा बुंनो हायो नोङो कमन मोनफा मोनफा सेंग्रा सिख्लाफोरनि बे साननाय सोंनाय गोबां इयुथ सेमिनारफोरावहाय आंखौ बे प्रश्नखौ खालामनाय जायो बिथांमोननि मोनसे कमन प्रश्न आरो सार जों ख्रिस्टियान सिख्लाफोरा गुबुन फोथायनायनिफोरजों हाबा जानो मोनो ना मोना मोनसे कमन मोनसे प्रश्न बियो जों ख्रिस्टियान सिख्लाफोरा गुबुन फोथायनायनिफोरजों जों हाबा जानो हायो ना हाया अबसे बे बाथ्राखौ जेब्ला जों सावरायनो थाङो बेयाव मोनो नङा मोना नङा हायो नङा हाया नङा बेबायदि जेबो गैया बेयाव इसोरा जोंनि सिगाङाव मोननाय मोननि हानाय हायि जेबो दोनाखै इसोरा जोंनो खोन्थालोंल'सो बेखौ खालामोब्ला मा जागोन जोंखौ मोननाय मोननि इसोरा हानाय हायि इसोरा बेबायदि रोखोमनि जोंनि सिगाङाव जेबो दोनाखै इसोरा बेखौ मावोब्ला जोंहा मा जागोन बेखौल'सो बेनि उनाव जोङो आल्टिमेटलि जोङो इन्डिपेन्डेन्ट चयस खालामनो हानाय इसोरा मोनि हायि खालामनानै दोनाखै नों इच्छाब्ला नों हायो नों गोसोब्ला नों मोनो आदम आरो हावाखौ जेरै बुंदोंमोन बे बिफांनि बिथाइखौ दाजा इसोराथ' जानो हायि खालामाखैना जानो हायिखौनो खालामखायाखै इसोरा आदम आरो हावाखौ बेखौनो खालामखानोबो हागौमोन इसोरा इच्छा खालामोब्ला किन्तु इसोरा जोंखौ मा राबारफोर बायदि रबटफोर बायदि जोंखौ बानायाखै पुतुलाफोर बायदि जोंखौ बानायाखै जोंनो उदांस्रि बे उदांस्रिया थानायखायनो जों इसोरनि सिगाङाव दायनिगिरि जायो जोंनि चइसफोरनि थाखाय बे उदांस्रिया गैयामोनब्ला जों रावबो इसोरनि सिगाङाव दायनिगिरि जानाय नङामोन मोजां आरो गाज्रिखौ मिथिनानै सिनायनानै बुजिनानै सायख'नो मोननाय बे उदांस्रिखौ इसोरा जोंनो होआमोनब्ला जोंहा इसोरनि सिगाङाव बिसारबो गैयामोन जोंहा दायबो जानाय नङामोन नाथाय जिहेतु जोंहा मोजां आरो गाज्रि बेखौ मोनथिनानै बुजिनानै साननो हानानै चइसखौ गावगायनिफ्राय खालामनो मोननाय जि अधिकार जि उदांस्रि इसोरा जोंनो होदों बेनिखायनो जोंहा दाय जायो खारन बियो इसोरजों नारसिन जानायनिफ्राय नङा नाथाय जोंनि गोसो सिंनिफ्राय फैयो मोनफ्रोम हिदान्तफोरा दा बेनिखाय बे बिसयाव जेब्ला सोङो मोननाय मोनि गैया हानाय हायि गैया नों इच्छाब्ला नों खालामनो हायो किन्तु नों रेसपन्सिबल खोथाया बेसो नों रेसपन्सिबल नोंनि मोनफ्रोम चइसनि थाखाय नों रेसपन्सिबल we are very very free to make any decisions but ultimately we are responsible for every decision that we make in our life जोङो फ्रि इसोरा जोंखौ बिब्दिनो सोरजिदों हिदान्त लानो हानाय मोजां आरो गाज्रिखौ मिथिनानै माखौ मावगोन बबेजों थांगोन बबेजों थाबायगोन बेखौ जोंनि गोसो सिंनिफ्राय थिक खालामनो हानाय उदांस्रिखौ जोंनो होनायखाय हायो मोनोथ' गुबुन फोथायनायनि सेंग्राजों हाबा जालांनो होननानै जुदि सानोब्ला मोनो हायो मोनि गैया हायि गैया हायो नाथाय इसोरनि इच्छाया मा नोंथाङा मोनोबो हायोबो बेजों थांगोन ना इसोरनि इच्छाया मा बेखौ नोंथाङा बेखौ सन्मान होनानै बेजों थांगोन खोथाया बेसो जेब्ला ख्रिस्टियानफोरनि बिसयाव फैयो ख्रिस्टियानफोरनि बाथ्रायाव फैयो मोनोना मोना हायोना हाया नङा
मोनोबो हायोबो नाथाय साननांगौ बाथ्राया मासो नाथाय इसोरनि इच्छाया मा इसोरा मा हास्थायो What is God's will in this very matter? That is the ultimate question of every Christian. Should be an ultimate question of every Christian. जोंनि देरसिन प्रश्नआनो बे जानांगौ आं मोनोना मोना आं हायोना हाया नङा इसोर नोंनि हास्थायनाया मा बे बिषयाव इसोर नों मा लुबैयो बे बिषयाव आं बेखौनो बुङो जेनेबा इसोरनि बाथ्राया बाइबेलावहाय रोखा रोखायै बेखौ फोरमायखाबाय बेयाव जोंहा बेबायदि मोनसे आरो प्रश्न थाबावनांगौ होननानै आं साना आरो बेयाव जोङो जेब्ला हुदा बिजाबावहाय नायो हुदा बिजाबनि जों फरायनि हुदा बिजाबनि जोङो 7 बालाब 3 सिरि द्वितीय बिबरन 7 अध्याय 3 पद बिसोरजों लोगोसे नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा नोंसोरनि बिसाजोफोरखौ बिसोरनि बिसाज्लाफोरनो एबा बिसोरनि बिसाजोफोरखौ नोंसोरनि बिसाजोफोरजों हाबा होनो नाङा मानोना बिसोरो नोंसोरनि बिसाफोरखौ फोरबोनिफ्राय बोखानानै गुबुन मोदाइफोरखौ खुलुमहोगोन इसोरनि माथोआ बेयाव स्पष्ट नङा ने इसोरनि माथोआ बेयाव रोखा नङा ने क्लियार नङा ने मा बुंदों बिसोरजों नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा नोंसोरनि बिसाजोफोरखौ बिसोरनि बिसाज्लाफोरनो एबा बिसोरनि फिसाजोफोरखौ नोंसोरनि फिसाज्लाफोरनो हाबा होनो नाङा मानो हाबा होनो नाङानो मानोना बिसोरो नोंसोरनि बिसाफोरखौ फोरबोनिफ्राय बोखानानै गुबुन मोदाइफोरखौ खुलुमहोगोन रोखा नङा ने क्लियार नङा ने नङा हायोना हाया हायो मोनना मोना मोनो नाथाय इसोरनि इच्छाया मा इसोरनि हास्थायनाया मा खालामनाङा आसलते खालामब्ला मा जागोननो खालामबा मा जागोननो आं बुजिया नैबे बिषयाव आं बुजिया माब्रैहाय बिदि जायो सासे हौवा मानसि जानायखायसो बुजिया ना सिख्ला जाबाबो बिदिनो सानखागौमोन मोनथिला चॉइस नाय फारसेथिं जिसु जाया इसेबां अनो नोंखौ बेफोरनिफ्राय बोखांनो थाखायनो बासायनो थाखायनो गावनि जिबन होबाय बे जिसु फारसेथिं बेबायदि मुर्ति मुसुखा खुलुमनायनिफ्रायनो नोंखौ उदां खालामनो बेबायदि नंखाय मोनसे फोथायनायनिफ्राय नोंखौ उदां खालामनो बेबायदि खोमसि मोनसे रिति नितिनिफ्रायनो नोंखौ बोखांनो बासायनो ख्रिस्ट'आ जिबन होबाय नोंखौ इसेबां अनो क्रुसाव थैबाय बियो नोंनि थाखाय बे अननायखौ रेजेक्ट खालामनानै सोरबा सेंग्रानि अननायखौ माबोरै चॉइस खालामनो हागोन आं बुजिया सेंग्राखायसो बुजिया ना सिख्लामबाबो आं बेखौनो सानगौमोन आं मोनथिला बेखौबा जाया नोंखौ इसेबां अनो नोंनि थाखाय जिबनखौनो होबाय बे सासे जिसु आरो बे फारसेयाव सासे सेंग्रा बिसोर सानैनि अननायखौ जेब्ला नोङो चॉइस खालामनो गोनां जायो ख्रिस्ट'निखौ माबोरै रेजेक्ट खालामनो हागौ आं खुनु कारनखौनो नुवा आं खुनु मोनसे कारनखौनो नुवा बिनिफ्रायनो बासायबाय बिनिफ्राय बासायनोनो नोंनो जिबन होबाय ख्रिस्ट'आ क्रुसाव आरो नों माबोरैहाय बेयाव थांफाफिननो हागौ ख्रिस्ट'नि अननायखौ रेजेक्ट खालामनानै ख्रिस्ट'नि अननायखौ नेवसिनानै संसारनिफोरा खालामदों ना खालामदों जालायदों बेबायदि होननानै आं दिनै इसोरनि इच्छाखौ नागिरनानै इसोरनि हास्थायनायखौ नागिरनानै थांना थानाय सासे सेंग्राया बे एखे रोखोमनि खामानिखौ मावनो हागोन ना हाया आं हायो ना हाया बेखौ नागिरा आं मोनो ना मोना बेखौ नागिरा आं इसोरनि हास्थायनायखौसो नागिरो ड्राग्स लानो मोन ना मोना गान्जा सोबनो मोन ना मोना जौ लोंनो मोन ना मोना आं बेजों थांनानै थाया आं ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सासे मानसि जानायलाय आं माजोंसो थांना थायो इसोरनि हास्थायनाया मा बेखौ नागिरनानैसो थांना थायो बे मा लुबैयो आं मा मावब्ला बियो गोजोनो आं बेजोंसो थांनानै थायो मोन ना मोना हायो ना हाया बेजों नङा जेब्ला जोङो मोनो ना मोना हायो ना हाया बेजों थांबाय थागोन जों नैबेखौ बुजिनाय नङा
बे बाथ्राखौ बुजिनाय नङा। जोङो जिरायनानै कनसाल्ट खालामगोन माब्लाबा इसोरजों जिरायनानै प्रभु नोंनि हास्थायनाया मा, नों मा लुबैयो? आंथ' नोंखौ दुखु होनो हाया, नोंनि बेरेखा आं मावनो हाया, बेनिखायनो नों मा मोजां मोनो आं बेखौसो मावगोन, आंनो मिथिनो हो होननानै बुङो ना नोङो। दे गुबुन फोथायनायनि सेंग्रानि खोथाखौ दोनदो, गावनि फोथायनायनि गेजेरावबो बे जानो नांगौना नाङा? सोंनांगोन ना सोंना? इसोरा बहाथो नोंनि when you make major decisions, where is God in that? जेब्ला नोङो नोंनि जिबनाव गेदेर गेदेर थांखिफोर खालामो, बे समाव इसोरा बहा? इसोरा बाहागो दंना गैया? नोंनि मोनफ्रोमबो जिबननि जि थांखिफोर साननायफोर बेयाव इसोरहा बाहागो दंना गैया? इसोरा मा रल दङ, इसोरा मा पार्ट दङ? ना जों इसोरखौ फारसेथिं नाथ्रोदना दोननानै जोंनि इच्छाखौ सिगां खालामनानै जों थांनानै दोङो?